जमुना थांसै आङो। थांसै आयै दे होमबालाय थांदो। आयै माबा आलु बारा गैलासो आलु लाबोदे। आलुआ जोबसिगोन लाबोगोन दे। ओमफ्राय माइ रोगानो थांगोनबा नोङो? आयै दसे थाना थांगोन र'। दे थांबानो जाबाय आइ नापे मोनाथ' थाङायानो थां होनबाबो थाङा। दे थाथो दे बिसोरनिया आरो अयभास गैयाना। थेवब्लाबो नोंजों थांफानो हायोना। दे थाथो दे आयै। दे होमबा थाथ' आइ थांसै आं। दे आयै थांदो। नापे आंखौलाय मानो बेफोरबायदि नायबाय थाखो? जमुना आब' आसलथे नोङो आइनि सिगाङाव मानो एसेबां एक्टिं देखायो? मा एक्टिं देखायखो आंलाय? देखायो नोङो जोबोद मोजां फिसाजो जानानै देखायनो नागिरो। माने जोंनि जायगाखौ नों लानो नागिरो आरोना सेनानै। नापे नों साननाय बायदि जेबो बेफोरबायदि नङा। आङो बयजोंबो मिलायनानै थानो गोसो जायो। नाथाय नोंसोरसो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनो दाखालियो? जोंलाय मा खालामखो? आइनि फैसा फासखौ नोंसोर आंनि बेगाव मानो सोना दोनहैनांगौ? बे बाथ्राखौ ना आं आइनि सिगाङावबो खिन्थानो हायोमोन। नाथाय आं गोसो गैया। आं मोजाङै अनज्लायनानै थानो गोसो। आं खिन्थाबाथ' आइया लाखागोन फोथायखागोन आंनि बाथ्राखौ। आयु जोंफोरखौ एसेबां गाज्रि सानो आरो नोंनि गोसोआनो गाज्रिलै जमुना आब' आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन। माथो दुश्मन दङ जोंफोरजोंलाय? जोंनि बिमाखौ नोंसो सेनो नागिरग्रा। बांद्राय मोजां जाना दिन्थिनो नागिरो नोङो आइनि सिगाङाव। ओमफ्राय खामानिफोरखौबो सिगां मावना दिन्थियो। होमबासो आइया अनगोन ना होमबासो आंखौ सैनाय नङा। बांगाल बुद्धि दं दे नोंनियावबो आब'। जमुना मानो बेफोरबायदि नोंसोरो? आरो आइनि फैसाखौ नोंसोर सोना दोनाबा सोरथ' सोना दोनगोन? आफाया हा? नोंसोरबो मोनथिगौ आरो आंबो मोनथिगौ आइनि फैसा फासाखौ आंनि बेगाव नोंसोरनो सोना दोनदोंमोन होननानै। नोंसोरनि अनगाथ' सोरथ' दंबावो? लाजिया नोङो हा जमुना आब'? नों गावआनो खावबा खावनानै जोंफोरखौसो दाय हमदों आरो आयु मा बायसिथार नोङो? हमजानायखाय जोंफोरखौ दाय हमबाय आरो नों मानो बेफोरबायदि? नोंसोरसो मानो बेफोरबायदि हा? आङो नोंसोरखौ आंनि फेमिलिनि मेम्बार सानोमोन। गावनि असे फंबाय बिनानाव सानना लायोमोन आं नोंसोरखौ। नाथाय नोंसोर मानो बेफोरबायदि? मानो गोरोबना थानो गोसो जाया? गोरोबना थानो गोसो जायो। नाथाय आइया जोंफोरखौ अना। नोंनि थाखायनो अना। अननायखौनो मोनला जोंफोर बिमानिफ्राय। नुदों दानिबो थांनो गोनाङाव नोंखौसो थादो दे होननानै माथो होलांदों। आंखौ होलांदों हा? आंखौ होलांनाय? नोंसोरो आइखौ मानो एसेबां गाज्रि सानो? नोंसोरखौबो अनोथ'। एसे जोंफोर गुमा खफि आदा आरो आंखौ आइया जेबोखौनो अनला। नोंनि थाखायनो। नापे मानो बेफोरबायदि सानो नोंसोरो आइखौ? आइया नोंसोरखौबो अनो मिथिगौना समान अनो। सोरबा गावनि असे फिसाला फिसाजोखौनो अना थायो नामा? अना। अनबाबो 100%नि 10%ल' अनो। नोंखौ फुरा 100% अनखायो। बेफोरलाय नोंसोरनि साननायसो। जेखि जाया नोङो आइनि सिगाङाव एसेबांबो गियानि दिन्थिफ्लाबाय थानाङा। आइया बेखौनो नंगौ सानथारो। मा गियानि देखायखो आंलाय? आंलाय न'नि खामानि मावखायो आगोलनिफ्रायनो। आरो आं सङाबालाय सोरथो संगोन? नोंलाय मानोथ' संनो थाङा होमबा सिगां नोंबोथ' संनो थांनांगौ ना? आया फुङाव आरो सानजौफुआव नोङो संबाय दे। हरावलाय मानो सङो नोंलाय? हराव मानो सङो? आइनि सिगाङावलाय मानो जोबोद मावथि रोखोम दिन्थिफ्लायो नोंलाय? आं जेबो मावथि रोखोम दिन्थिया दे नापे। आरो आइया मेंना फैयोना बिनिखायसो आं हराव ओंखाम सङो। बेफोरलाय नोंनि ओरैनो डायलगसो। नापे मानो बेफोरबायदि सानो? सिरि थादो जेबो बुंनांला। मानोलाय मानो? नोंसोरथ' आरो बेसेबा रायजागोनसो दाखालिनि जाथायखौ खिन्थाबाथाय। जोंफोरनि जेबो दाय गैया मिथिबाय। नोंनो फैसाखौ लाखादों आइनिफ्राय आं मिथिखागौ। नापे सिरि थानोबा था। नोंसोरखौ साला आङो असे फंबाय बिनानाव बायदि सानो। नोंसोर आरो आंखौ एसेबां बेफोरबायदि खालामो। साला आङो गोरोबना थानो नागिरो। नोंसोर आरो मानो बेफोरबायदि? आरो जुदि गोरोबनानै थानो हायाबा थां नोंसोर न'आव थांदो जोंहानाव थानांला। एसेबां दादागिरि? तुतु गया रे जमुना मोख्रि तुतु गया। बे न'निफ्राय जोंफोर थाङा नोंसो थांनांगोन। नोंसोबोहाय हस्पिटालनिफ्राय फैनानै। आबै एसे मेंनाय मोनदों आंबो। मोनसिगोन र' बेदरा। ओंखाम ओंख्रि सोबाय खोना न' नोंसोरो? एसे उखैबाय आगै। हजम जाना फैदोंहाय ससे थाबायना फैदोंना मेंसो गारबाय। 10 मिनिटनि उनाव मोनसिगोन आबै। दे जेबो नङा दे ओरै उखैखायाखै एसेल' उखैदों। नोंसोरो साहाबो लोंबासो होमबा? लोंबोदों। लोंबोनायखायनोथ' ओरै उखैयाखै। मोदोमसोबायहाय बेदरा। जानोसो लुबैसोबाय। नों संबाथ' बेसेबा गोथाव जाखायोना आगै? जायोना? गोथाव जायो दे आबै नोंनियाबो। आगै अम्बिके। आंलाय
नोंनि संनायखौसो गोथाव मोनो बाजै इस ओंखाम उखैबायमोनलै दाबो मोनाखै नामा आगै अम्बिकी बेदरखाय बियाबो उखैबायानो नै उखैबायानो मोदोमसोदों माथो बेदरा नोंसोर उखैयाखै हा आबै ओरै उखैथ'वाखै र' जोंफोरो साहा लोंना फैखादों अ माबाहाय आबौ एकदम सासे सिख्लाजों आबैया सौग्रोदों गोसायैनो मा सौग्रोदों मा उदैयाव सौग्रोदों नामा गोसायैनो सौग्रोदों नामा हा दुखु मोनदों नामा नोङो एसे गोसायैनो सौग्रोदोंमोनथ' आरो ओरै दुखु मोनाखै दे इनि आखायावसो सौग्रोदों सोरजों सौग्रोनाय आरो एसे मोजाङै नायना थाबायनो हायामोन आरो सासे सिख्लाजों सौग्रोदोंहाय सिख्लासो जाखो ना हिनजावसो जाखो मायबा सानै जानो फैबाय दंमोनलै बे सिख्लाया गोरोन्थियालाय बिनिनो रखम एसे आंलाय आंनि साइडजोंनो थाबायना थांबाय थादोंमोन ओमफ्राय बियो आरो अबेनिफ्राय फटनो फैना होखो है मा सानबाय दंमोन बिलाय फाग्लि रखमनो मिथियाहाय मायबाफोर टेनसन जादोंबा न'आव थांनानै टेनसन खालामहैना मा बिलाय लामाफोरावनो टेनसन सानलाबायो नंगौथ' आरो अबेनि जाखो बिलाय माथा गरम माबायसिमोन मानसियालाय एसे क्रेक टाइपनि खोना मानसिया नङालै मोजाङानो गोरोन्थियालाय जाखायो आरो बिदिनो मालाबा माबा सानदोंमोन दा मानसियालाय एसे मोजाङानो ससमा लानाय ओमफ्राय खानाया गुसुं ओरै गोलाव नङा मा ससमा लानाय खानाय गुसुं एसे गुफुरैनो दं खानाय गुसुं ससमा लानाय होननायखाय माबा बै लाइमोनखौसो सानफ्लांबाय आं नुफेरनाय मालाबा बेफोरबायदि सिख्ला मानसि नुवाखै सोरबा दा अबेनिबा जेखिजाया गोसायै सौग्रायाखैथ' एसेबां बिदिबो गोसायै सौग्रोआखैहाय एसे गोसायैनो सौग्रोदों दे आं गिनायसो मोनदोंमोन डक्टरा जेबोथ' बुङाखै ओहो बुङाखै मोजाङैनो दंथ'यो दे नोंसोर ओंखाम ओंख्रि जानो रेडि जादो आं ओंखाम खुरैनोसै मोनबाय खोनादे न' बेदरा गोबावानो जाबाय माथो बाजै आं खुरैनि र' आंबो थांनि दे होमबा बेदरखौ रानफै नोङो थौ मोदोमसोबायलै बेदर ना आबै आबौ मोदोमसोदोंथ' र' आबै अम्बिकाया संनो रोंगौ ना गोथावै रोंगौ सानैबो गोथावैनो संनो उन्दुलांबाय र' गथ'आ जेनथेन ओंखाम उखैनाय मोनसोदों आङो ओंखाम संखांबाय खोना आब'आ ओंखाम जायैनि र' मा नोङो थाथ' दे आङो माम जाना फैनि र' माबा संखो आब'आ दिनै माबा बेदरसो जानो लुबैसोदोंमोन आं दायो लाबोनो होगोन र' साननैसोनि उनाव आरो न'आव थांनांसिगोन जोंफोर न'आव थांबा आरो आब'मोनहा थानोनो सुखुनाय नङा खोना दरसेसि मोनखागोन बेसेबा आंबो ओजों थांनानै दरसेसि मोनहैगोन न'खौ गोसोखांबाय थागोन आब'मोनखौ थांनि र' उदैया कुक्लु काक्ला गाबसोबाय ओंखाम खैसोदों ओंखाम जाहैनोसै आं गथ'आ थाथोंसै दे हारसिंनो आब'लाय मा ओंखाम गोजाल' संना दोनखो दहायनिफ्राय मा खालामबाय दङमोन बियो मानसिया ओंखाम खैसोबाय आरो गावगाया सङाबा आंखौ खिन्थानांगौ ना आं संगौमोन दालाय माजों जानांगौ जाखो ओंखाम गोजा बोरै जानो बबाव थांदों बे आब'आ उदैया ओजोंबा हाला आंनिया एकदम गाबसोबाय फेल'फोरा बिसोबाय ओंखाम टाइमानो बेसेबा जाखाबाय दुथायानो जासिगोन मानो सङाखै बियो नङा खिन्थानांगौ ना बियो सङाबा सङा होननानै आंहा संगौमोन ना मा जाबावनो बे आब'जोंबो मानसियानो बेबो टेनसनावनो थाबाय थाग्रा जाबाय बै फोजोंसार गुमैनि थाखायनो गुमै होननोनो बाग्रा जाबाय आं बेखौबो एबानसो गुमै आब'खौ साला टेनसन होबाय थायो रागासो जोंलायलाङोहाय आङो बाराखौबा बे फोजोंसारनि थाखायनो आब'आ खामानि मावनो गोसो गैयै जानो लोंनो गोसो गैयै जालांबाय माबा खामबाय दङ ना उन्दुलांबायसोबा दे ओंखाम खैसोबायमोन आङो आब' माथो ओंखाम गोजासो संना दोनदों नोंलाय ओंख्रिबो सङाखै भाजाबो एवाखै जेबो ओंखाम खैसोदोंमोन आङो बबाव खोनानो उन्दुलांबायसो खोना मानसिया आरो बेनि रुमाबो इसिंनिफ्राय गोजान जायोना र' मा खालामादों बियो आं नायहैमारनि र' आब' नों उन्दुनासो दङ मोस्रोम खर' सासोनाय मोनदों आं बेनिखायनो उन्दुना दंथ'यो ओमफ्राय नों आंनो खिन्थानो हाया आरो खर' सादों होननानै मुलि जानो नामा आब' नाङा दे नै दानि बावैसो जादोंमोन आं जाथ'ला आब' नोङो खर' सादोंबा मानो खिन्थाखै दे आङो ओंख्रि संगौमोन ना माथो नोङो ओंखाम गोजाल'सो संदों मा आङो ओंख्रि सङाखैमोन होनबा आयु आं बावदोंसो आंलाय ओंख्रिबो संना दोनदों सानदोंमोन ओजोंबायदि ओंखाम गोजासो संना दोनदों न' दासो गोसोआव फैबाय आब' नोङो एसेबां बावग्रा जाबाय आरो नोङो बावमारनायमोन आब' हले मोस्रोम आङो ओंख्रि संना दोननो सानदोंमोन बावग्रा जालांबायलै आङो बै फोजोंसारनि थाखायनो
बेनि बागै सानैनो आंहा माथा गरम खर' सालायलांबाय मोस्रोम नों मिथिगौना दाखालि गजा शपिं फैनाया बेनो मार थगायदों बे थगायमारदों औ आब' थगायदोंथ' आरो आंनिबाबो थगायदों बियो मानो होनबा लुदुमि आब'आ सिनायनोनो हाथारो बेखौ आरो गोजानथारनिफ्राय नुबाबो बेलेगमोन बेथ' खाथिनिफ्रायनो नुदोंमोन ना औ मोस्रोम बेखौनोथ' बियो आंखौ गारनोबा गारनांगौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ बिनि जिउआव जुदि गुबुन सिख्ला फैबायबा बे खिन्थाना लानांगौना खिन्थानाबो लाया आब' नोंसोरना रिलेशनशिपआ बेफोरबायदि थाबाय थाबालाय बोरै जानो होबा माथो खालामबावनांगौ मोस्रोम नोंखौ बियो एसेबो केयार खालामला न' आब' नोङो बेखौ नागारदो एसेबां बोसोर मोजां मोनबोबाय अबावलाय नागारनो होनबानो नागारनो हानोलै मोस्रोम आलाय था नोङो बेफोरबायदिनो सैमा रखम बाहायजाबाय था फनबो खालामा एसएमएसबो हरा नों हरबाबो उल्था हरफिना मालाबा गोसो जाबाल' हरो बेफोरबायदिबालाय मा जानो देनाय आब' बेफोरबायदि नङाथ' गोसथोलायनाया आब' बुंनो थाङोबा बिनिया गुबुन दं खोनालै नों मानो बुजिया आं नागारनो हाबाथ' नागारगौमोनलै नाथाय मानो नागारनो हाया आङो फोजोंसारखौ माबा सोंबाबो खिन्थाया फोजोंसार बिमायाबो बेसेबा टेनसन जागासिनो बेनि थाखायनो नाथाय बिमामोननोबो जेबो खिन्थायानो बिमामोनजोंबो रागाल' रायज्लायोनो बेलाय ओरैनो नाटक दिन्थिफ्लादों आरो होनबासो नोङो सोग जानाय नङाना बेखौ गुबुन गोसथोनाय दं होननानै बेनिखायनो ओरैनो बिमामोनजोंबो बेफोरबायदि जाफ्लादों आरो मा होनबा मा बिनिया गुबुन गोसथोनाय दंमार नामा माथो जाहोन थाबावनो होनबालाय बेफोरबायदि नोंखौ खालामनायनि सोर गोसथोनाया बेफोरबायदि खालामो आब' नोंजों आंगायबाय बियो हागौबा नोंबो नागारदो सिं जायै फन एसएमएस जेबो हरनाङा आब' बियो जुदि नोंखौ बेफोरबायदि खालामनो हायोबा नों मानो खालामनो हाया नों मा बिनि थाखाय गावनि देहाखौ गाज्रि खालामना लागोन नामा आब' नों जुदि बेफोरबायदि सानबाय थाबा नों डिप्रेसनाव थांगोन ना डिप्रेसन बुस्थुआ खिन्थु जोबोद गाज्रि दे आब' दा नोङो बिनि खोथा सानैनो नोंनिया खर'आ साबायना आरो ओंखामफोरखौबो माथो मोजाङैनो जाला नोङो आब' मानसियानो हामलाय लांबाय बाद हो आब' दिननिफ्राय नोंबो फन खालामनाङा मेल्ला सेंग्रा दङ आब' मोजां मिथिबाय औ मोजांमोन फोजोंसाराबो सिगां नाथाय दा एसे सोलायबाय मानसिया बिनि आखलखौ मोजां नुला आं दा आब' आंनिबा नोङो फोजोंसारखौ गारदो आंथ' बेखौ गुमै होननो गोसोआनो गैला आं होनखालाबो दिननिफ्राय जेब्ला नोंजों बियो मोजाङै रायज्लायो अब्लासो आं बेखौ गुमै होनना बुंगोन नागारदो आब' मोनसे बाथ्रा साननाय नायाखै मानो आब' बियो नोंखौ मोजांखौनो मोनलाबा नोंखौ मोननोनो लुबैलाबा नोङो बेखौ हारसिं हास्थायबाय थाबा मा जानो आब' जेबो लाब गैया आब' नोङो बेखौ हारसिं हास्थायबाय थानो नोंखौ नांखालायानोबा हागौबा नोङो बेखौ नागारदो आब' आरो सिख्ला बैसोआवनो जुदि नों एसेबां बावोबा ओंख्रि सङैफोरखौनो संदों होनना थायोबा नोङो मा बायसे जाबावनो आब' नों माथा गरम जानाङा बेनि थाखाय बे बुहुमाव मेल्ला सेंग्रा दङ बे फालथुखौनो नोङो मोजां मोनबाय थायो आरो जेबो जायाखै बियो गासैबो बाहाना गोजासो बियो गुबुन सिख्ला मोजां मोनो आंनिबा दे खर' सादोंबा नों उन्दुना थाथ' आब' आं ओंख्रि संहैनोसै नोङो संगोन आरो औ नों खर' सादोंबालाय दे नों उन्दु आयं किसमिसालाय फुथुना दोनदों आङो थां होनबा नोङो बेजों थाहैथ' आब' औ थांनि र' आब' नों फोजोंसारखौ बावदो नोङो बिनि बागै सानै माथा गरम जाना जेबो लाब गैला आब' बावदो फोजोंसार नोंखौ आं बेफोरबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन नंमारगौ मोस्रोमा थिग बाथ्राखौनो बुंमारदों बेफोर नोंनि बाहाना गोजासो दासो बुजि मोनबाय आङो जागोन नोङो आंजों आंगायबायना नोंहा गुबुन सिख्ला मोजां मोननाय दंना जागोन दे हरला आंबो हरला नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो नोङो आंखौ मानो फोथायखेबस' खालामनाङो फोजोंसार नाथाय आंबो दिननिफ्राय नोंखौ बावलांनो नाजासिगोन नों जुदि आंखौ बेफोरबायदि फोथायखेबस' खालामनो हायोबा आं नोंखौ मानो बावलांनो हाया नाजागोन आंबो हेलौ बियानि मा खबर दंथ'यो दे बियानि मोजाङैनो नोंहालाय दं आंबो मोजाङै दं दे पारफेक्ट मालाय ओमफ्राय बियानि साननैसो थानानै हाबानि बागै रायज्लायनो थांनांगोन र' आंबोथ' बेखौनो सानदों र' बियानि आंनिबा बियानि मागोफोरावनो लाबोनोसै मागोआनो मोजां जागोन ए मागोआवनो आंलाय फागुनफोराव हरनो सानदोंमोन नाङा दे बियानि आं सानदों मागोआवनो मोजां जागोन मागोआवनो लाबोगोन दे बियानि र' नायनि र' फैसाफोराबो मिलायोना मिलाया मागो मा फागुन मा मास मोनसेल'सो थेवब्लाबो बियानि मास मोनसेबाबोथ' एसे आग बारायगोन ना इस
दे मोजाङै रायज्लायनो थांगोन दे मालाबा सानैसो थाना। औ जागोन दे बियानि फैबानो जाबाय। माथो खालामदों बिहामजोआलाय? फिथा सावगासिनो फिथा जानो लुबैदोंनो। मा फिथाहाय आंबो जानो लुबैसोदों। लावदुम फिथा एसे थावनि फिथा एसे। आयु जोंबो थांनायबा मोनजागोन माथो। थांसै नामा बिमा फिसा सानैबो? फै बियानि फै मोजांसो। थांगोन र' बियानि साननैसोनि उनाव थांमारगोन। औ फैबानो जाबाय। जावायसोआलाय माथो खालामदों? नोंसा जावायसोआ दं न'आवनो दं मबाइल नायबाय दं खोना। ओमफ्राय बियानि जावायसोआलाय माथो गुवाहाटियावसो थांनो ओंखारदोंमोन मानोथ' थाङासै? माबा आंनो थांनो होआखैहाय बियानि। मानो होनबा आंना फिसाला उन्दैयाबो न'आव गैयाना बिबो खामानि मावनो थांदों। ओमफ्राय दा बिबो थांबा आं हारसिं जागोन ना बेनिखायनो थांनो होआसै आङो। बिहामजोखौ लाबोबा थांथोसै ना मा बुङो बियानि? नंगौ नंनायालाय हारसिं बोरैबा मोनथारोना नोंबो बियानि? मोनोहाय बेथो मोनो रावबो गैयाबा न'आव हारसिं थानोनो सुखुवा माथो। गथ'फोरखौ गोसोखांबाय थायो। दा फिसाला उन्दैया थांदोबाबो गोसोखांबाय थायो। नंगौथ' आरो आंहाबोथ' दालिमखौ हरबा बेसेबा दरसेसो जागोन। सासे दंबावो माथो नोंहा? हाबा मा जानो बियानि बिबो हिनजावसासो हाबा हरनांगोन बेखौबो। जोंफोरा बोराय बुरै सानैल' लांदांदां जागोन बेथो। नंगौ नंनायालाय बियानि। औ ए जाबाय र' नै मालाय बिहामजोनिया फिथाया मोनबायानो खोना। थांदो जानो थांदो बियानि। औ दे होमबालाय उनाव रायज्लायगोन ना साननैसोनि उनाव फैबानो जाबाय। औ दे जागोन दे बियानि थांमारगोन। दालिमखौदो राहुलखौदो थाब थाब हाबा खालामना होनांगोनहाय नङाबा बै हिनजाव बुरैया फैना होबा गैला। आंथ' ओरैनोसो बुंफ्लादोंमोन थैगोन होननानै। अबाव थैनो हानोलै बेथो थैनो हाया माथो। आङो सुइसाइद खालामनो हाया माथो। ओरैनो सिगिना दोननायानो। बेफोरबायदि सिगिनायखायनोथ' गारनो हाबाय आरो नङाबा गारनायानो नङामोन खोना। अबावबा थांबाबो सोंनासो थांनांगौ जाबाय गथ' गोरलैफोर रखम। आयै औ मा? आयै लोगोनिया बार्थडे दङमोनलै आंखौ लिंहरदोंमोन। सोर लोगो अबेनि? लोगोलै लोगोथार आयै सामब्रांफारानि आयै। सामब्रांफारानि? औ आयै। राहुल आबा फालथु नङा दे। मा फालथु जालायखो आयै? नोङो गारमारनो हाबायना हिनजाव बुरैखौ? औलै आयै आं फन SMS जेबो हरलाथ'। फालथु नङा दे हा। नोंसोरनि हाबानि बागै रायज्लायनो थांनांगौ साननैसोनि उनाव। मा हाबा दानो? औ आरो दानो माने माबा मागोआवसो। मागोआवनो लाबोनोसै आरो आयै। फैसा दङ थाखा दङ मा खमि दं? दा जोंहा जाहोनोनो हानाय नङा ना लोंहोनोनो हानाय नङा। जेबो खमियानो गैखाया माथो जोंहालाय। न'आवबो दंखायो। फैसा थाखा थाबालाय थाब हाबा खालामनो हागौ आरोहाय। आरो नोंबो उन्दै गथ'बासो बेलेगमोन। दाथ' नोङो उन्दै नंलाना। 26 बोसोर मानि जाबाय। गुबुनफोरा मालाय 17, 18, 20, 22 फोरावनो जागासिनो। नोंथ' आरो 22 जाबावबायसो। थेवब्लाबो आयै फैगौ बोसोरफोराव लाबोनो हागौमोन ना। दानोलाय मानोथ' एसेबां आथुर? आयै नोङो लाइमोनखौ लाबोजानो गिदों न' बेनिखायनो थाब थाब हाबा खालामना होनो नागिरदों। सिगां जालांबाय आं बावजोब्बाय आयै। दाथ' आं बेखौ गोसोथोफिनलाना। नों मानो एसेबां थाबैनो आंखौ हाबा खालामनो होनो नागिरदों? आंगौ खामानि मावनाय मानसि गैया। आं बुरै बिमायालाय बेसेबां संना जाबाय थानोहाय। दिनै सिं सानाय गाबोन आथिं सानाय हाया आङो। बिमाखौ मा एसेबो बुजिया नामा? थेवब्लाबो आयै बोसोरसे खिनिखौथ' नेथानो हागौमोन ना। हाया जायखिजाया साननैसोनि उनाव हाबानि बाथ्रा रायज्लायनो थांनांगौ। मा जाबावनो दालिमजोंलाय बोरै संसार जानांगौ जाखो आंलाय। मानसिखौनो एसेबो सैखाया आङो। आब' जोंफोर गामियाव फैनानै बोरै मोनदों नोङो? मोजाङानो नानि। बेखिनि जायगाया आरो बेसेबा मोजांबावसो ना आब'? मोजां। आब' नोंथ' सिख्ला मानसै। ओमफ्राय नोङो जोंहानियाव दिनै साननैयानो जासिगोन। ओमफ्राय माथो रावजोंबो रायज्लायनायखौनो खोनायाखै आङो। रायज्लायखाया आङो। गुमै गैया नोंहा? माने नोंहा मोजां मोननाय गैया नामा आब' बयफ्रेन्ड? हामा बेफोरबायदि सोंनो। जेबो नङालै आब'। दंना गैया आब' दंना गैया? गैयालै नानि आंहा रावबो मोजां मोननाय गैया। नंगौ नामा? ओइ नानि नोंसानाव माथो जलफाय दंसै। थाइनैसो लायनाय बिखिनियाव जानोसै जोंहा सानैबो जिरायनानै। खाजि जागोन। जलफाय जागोन नोङो आब'? र' होमबालाय लायनि दंखासै आमदानि जोंहानाव। थांलाय थां। होमबा आब' नों थाथ'। औ दे। मोजां मोननायथ' आंहा नानि मोजां मोननायथ'। आंनिया बेसेबां बुजायबाय आरो आंबो गावखौनो गाव बेसेबां बुजायबाय। थेवब्लाबो गोसोआनो आंहा
सानोना नेया आलासि जानो फैबाबो राहुलखौनो गोसोखांबाय दं आङो जेरावखि थाङा मानो राहुलखौनो गोसोखांबाय थायो राहुल नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामाखै नोङो आंखौ बोरै बावलांनो हाखो आंलाय मानोथ' हायाखै आं जोबोद खस्थ' मोनबाय राहुल आं थैनोबो रोङा थैबाबो जायो नोंनि महरा आंनि मेगन सिगाङाव दाबो गोजावफैबाय थायो मानो आंखौ जुदि नोङो धोखा होनोमोनबा मानो आंखौ मोजां मोननायमोन राहुलै आंखौ अननानै खेबसे खबर लायाखै मायो नोङो नोंनि माथो खोनानो बेसेबा लुगैखादों आङो खेबसेथ' खबर ला नोङो आंखौ नोङो आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन मानि जानो आंखौ बेफोरबायदि खालामखो आंखौ थगायनाबो मोजां मोनाखै